Giletar tibralani o cobabo lukrono tebo tuburani bagai bobagrano fanirani bagai kereng apsio tibram mothani bakhakti juta pata klaisagai taho abai keno mandai constituency be khobza kathiram bisibo kaisa kothumong panta klaisaka aro manjagika amsini MLA Shofna Debarma khoboi tibram mothani juta adogra asale pandabo okshana thangai MLA juk Shofna Debarma giletar tibralani je cobabo bobagrano tebo luku fan ridani bagai kok saka abono kari bo bobagrani bisingtei dakti no tipra sarok yok sama manchinai fyok daksinai hini kok sawi khnarika barang song tai ora atuja rangsa khaita phukte bukuk songno paiple hamjat mate jobani jibai jora khachori tong kabun bagi short kai hambai marita tawphana bukuk songno sanai buri hingang kai sanja klai kai waktok punchot nani sakri rong thapun khainani sai sarong no naikol nani abono bukhau chup chupung dang yog ngai ma basa lainai haipana kise dorjana halainai ang kok logo sagla thaja satani thaja buji dipo hai diba hai kai ma buji lainai tini abono nor goima lainai ni kok salainai ni phayo nongaro sikango laithanai 13 tarik no blana 13 तारीख को कैसे बीजेपी ने प्रोग्राम मुखा और बीजेपी ने जरा लीडर्स हिने और फाइनल बोरो आगे जादव फनी कोक साओ खरचा तो जादव फनी कोक साइथन नहीं नॉर्मल बा जादव फनी कोक साओ जा नॉर्मल बा जे ओ इलाका वो कोक सापाई क्या पाई खरचा वो जादव फनी कोक साने नो बोबो बीजेपी आईपीएफ की Cut nino bud bacawi hangza bobu da jato pani kok sapai ka ba phai saraya dangkha abu kaisa sondeho tumu abu ko chok korle sunano ini kaisa kok tumu sok berai ki kisung gangga abo rangsa gya paika o paikar jingwa khumrok toyar kaina diba paikar pan paina hade berai ki kisung abo kani tu kudi sabta kaisa mas kaisa ngena kalar pai thang ar rangsak no nang kani da tu ko tamu khlai saban da som sarpor da som su supana botai chok le bina je kalar no tongai tini jara ti pramotha khlai nai ro jaddo pani kok sanai ro jara ancholik khlai nai ro jaddo pani kok sanai ro bo jaddo pani kok no sau thanai hani kok ma sau thanai dabi bom haiten khai thanai abong khati pramotha abong kha dubagrani party jatni kok sanai dofani kok sanai hani kok sanai next generation kok sanai piaba jara chok ngai thanai ro beshi kisung ro bor hanggang kai tabo tai jat dofani kok sau man liya bor kha belai kisung ni thangka tabo kasi samahai borok ni dalal mahai sudu borok no painai sapainai nono regani samung tangeno nono payment dinai nono bura bata ekabe BPL khairi nai are chuma bujinai jara omahai taitabu kok ri tongai no onek kok rekha onek khana kahaiche norok saimana borok judi BPL rimano borok judi birido bata rimano borok judi chakri rimano hungkai borong ganang BJP ni Vikas Debarma Tribal Welfare Minister borong ganang Rampodo Debarma Rampodo Jamatia MLA kilani bonge elakawo boroke bura bata bidaba bata BPL duai nai problem sob rakhai maka abawan chukui nai di je jaga MLA semaya je jaga mantri semaya borok borani manai boroke mandai ne MLA boroke mantri borok manani joto problem na solve khai dinani buda borok bidaba bata ri manani na BPL khai ri manani na chakri ri manani manya abu sur bauta sudu kok sawi nai ormo boron future kui nai borok no dalal khai nai u jemon musuti dalal no khorma hai kaye abu
साप्लाइ खाइ टंका आरो मा बुजिनाय थांगाम अरो मानदाय ब्लक को थांगिनाय बरो कागज पत्र चेक खायो साबनि बीपीएल मानाय साब बीपीएल मानाय साब बृद्ध भाता मानाय आबनो चेक खाइ ताखा मानदाय एलाकाओ गुरि उइनाय ताम साका नन बृद्ध भाता रिनाय उ जे लिस्ट खाइजा नसो दम बरो नन बृद्ध भाता रिनाय नन बीपीएल रिनाय नन रान्दी भाता रिनाय अमाहाय खालाय रिनाय जे लिस्ट कक जाक न अल लिस्ट फुनुक जाक बरो ग्रंग रमुइ दंगो साबधान मा दंनाय बरो बाय साबधान मा दंनाय तामनि हिंगाय सानानि मुचुंगो कय जायबो तक मेना पथे लाख पाइबो हिनि कासा करिजा बरो अमाहाय नि टंका ताबो मानजानाय बरोबो मानजानाय ताय बिसि दिन करिखा आर जारा थानाय ताम सिंगमा ते कासा टंग लाना याफा समरिजाक तंकमो याफा बुइ समजाजाक तंखा ताहिसे कि फिल्मा फाइनाय ना ओ थानाय बरो रगो मुचुंगै थांया आबो हुकाय जोंबाय समजालाय जा याफाओ बुलायो बरो कि फिल्मा फाइनाय बरो ताइसे कि फिल्मा फाइनाय बरो मुचुंगै थांनाया तामनि हिंगाय बीपीएल दामानो लुन दामानो ना अरो बिद्ध भाता दामानो न खुजा दामानो हिनि थांमासे फियाबा आ बरो रंनि सिलेक्ट जासे फियाबा थकि जादिना बरो न अमाहाय के तलांगै थांगा फाइसिबे कि फिल्म फाइसिबे न बाय समजाजा आ बरो कि फिल्मा फाइनाय फियाबा अरो नारा पाकरो गारि तांमाने सावसि मुनि जाकनाय सावसि मुनि कथ मुनि जाकनाय ताय बिसिखो नांलिया बरो मुनि जाकनानि अ बरो ग जे दालाल अंगि नखर थांनाय र बारा कक साया तामनि हिमालय नरक जतनो अरबो आसुमाय नासिंलाय मांनो लेंपरा लायजा चिनि बुरि र गहायनो नक मुखुं तंमानिबा सानजा कलायखायनो नक मुखुंनि थापुं मा खलायो चरै किचे मिचा तंग चरै रकनो न मा अब चपनानि रक नांगो अब हायकेता सकाय बुजानान मुसुं तंगायका आइपानो जों मा वानचोटनाय तिप्रा मथा अबंखा बुबाग्रानि नेतृत्वे बुबाग्रानो पुइतो सावनो बुबाग्रानि ऊपर जों पुइतो सावो ताय विश्वास खालायो बुबाग्रानि बिसिंति जों पियाव गारनाय ताय यक सामानि मानाय जों बुबाग्रानि बिसिंति खालायनाय जोंनि जे डिमान्ड ग्रेटार त्रिपुरालेण्ड माइया साक पर्यन्त जों अ डिमान्डनो आन्दोलन खालामनाय सकाय बुजानान मुसुं तंगायका आइपानो जों मा वानचोटनाय तिप्रा मथा अबंखा बुबाग्रानि नेतृत्वे बुबाग्रानो पुइतो सावनो बुबाग्रानि ऊपर जों पुइतो सावो ताय विश्वास खालायो बुबाग्रानि बिसिंति जों पियाव गारनाय ताय यक सामानि मानाय जों बुबाग्रानि बिसिंति खालायनाय जोंनि जे डिमान्ड ग्रेटार त्रिपुरालेण्ड माइया साक पर्यन्त जों अ डिमान्डनो आन्दोलन खालामना थानाय तामनि हिमालय जों आरो मानदाय एलाकानि ककनो सासिनो मानदाय एलाकाओ जेबाबे ताबो सामुरक चलि दंगो सामुरक खालायजाक दंगो त्रिपुरा मथानि एमएलए तंफानो जों गभर्नमेन्ट करिफानो दाबि दावानि बिसिंति प्रेसार इमानि बिसिंति कक सामानि बिसिंति खालायनाय जों तिख्लायै दंगो ताय कायसा कक गेबर जे सुपर कक सातन अरो केबनो ताय थकि मानिया तामनि हिमालय जों नुखा अरो सीपीएम नि आमलनि एमएलए जखन सीपीएम बरो गभर्नमेन्ट तंफ्रुफानो बरो बिसोर डेभलप खालायलाखा जों आबो जुदि एनालाइज खायखांखांखाय ताबो त्रिपुरा मथा अरो तंगैनाय बिसोर बरो सामुं खालायथं बंनि आमलो आबो जुदि एनालाइज खालायखांखांखाय आबो नुकजाकि फायनाय सीपीएम नि आमलो बिसोर खालायका बीजेपी आईपीएफटी गभर्नमेन्ट तंगैनाय जखन एमएलए तंगो बिन आमलो बिसोर काम खालायजाखा आबो जों मा क्षेत्र लायनाय त्रिपुरा मथानि एमएलए तंफ्रुनाय बिसोर काम खालायजाखा बिसोर डेभलप खा आबो मा क्षेत्र लायनाय आरो नों बीजेपी गभर्नमेन्ट तंगोहनिनाय नों सावै तंगै आबो कुनो दिन फानो पाब्लिक विश्वास खाया जखन सीपीएम गभर्नमेन्ट तंफ्रु खालायमाने हिंगा नों बिसोर खालायगा नों बीजेपी आईपीएफटी गभर्नमेन्ट तंगैना नों बिसोर खालायगा आरो गभर्नमेन्ट करिते बिसोर खालायगा आबो जों नायनायनि दरकार आबो नायनायनि दरकार फियाबाजों नों जुदि माननायनि डेभलप न कासुनांखाय सट साहस दंखांखाय माननायनि डेभलप न कासुनि फायदा कासुनि नों जुदि कासुखांखांखाय माननाय ब्लक हरचुनि थानाय नेजे माननाय ब्लक हरचुनि थानाय नों माननायनि डेभलप न जुदि कासुखांखांखाय नों माननायनि डेभलप न
kasimaya nung sara Tripura राज्य ni development nung kasimanai ar Mandai ni development nung kasimanai kasimaya abo ongka abo Mandai ni develop ni hini no ongkori pajak pia ba abo cetru imanai nai Mandai ni develop no jahate oro jara chairman nung tongero block chairman nung tongero jahate abo kas huicai maya tu abo ini abo officer abo mili winai gayat khaime tu abo no sumurom nani nangnai tamangkai Mandai ni develop khanya ni nangnai ajaga semathanai abo ni bagina jang आंदोलन नांगौ आंदोलन खायासा पर्यन्त छे जों कोनो किसु जों मानिया आबो जों साइमानो ताबो खोदार को गया तुइनि बागैबो आंदोलन मा खायो लामानि बागैबो आंदोलन मा खायो ताबो तुइ माने गिला मा तंगो मान्दाय एलाकाओ मान्दाय एलाका तुइ माने तंगो बीजेपी र तमसा जल जीवन मिशन को जल जीवन मिशन नग पाइप तलांगि नाय तुइरि नाय को गैस बुरि रत्न माइनि संगानि बागे हर बाय सुंग्रि बल बाय संग्रि लिया और गैस में सुंगरी सिनाई को बुको तब बुरी रो बोल में माइनिंग वा सुंगी दिबा बुको पर गैस रिमानी नगो गैस रिमान फुनुगा ना नाय नगो तुइ रिमान फुनुगा ना नाय ताबुक सा तिनि सा आं दुइटा जागा विजिट खाइमा फाइका तुइ मानंगिया तासिं नरनो सावि किचा मनिले मा हाय जे बुरी पे बुरी से तुइ ना लाइखानि बुलाइ पाइले खाइनि कक सामानि मान्दाय एलाकाओ से तुइनि बागि मा बुलायो मान्दाय एलाकाओ से तुइनि बागि गला तुइ नाय लामा मानाम खरो गांकाय बर तंसिबा जे आरो मुदि साइट माने तुइनि बागि ने साइट माने नगो तुइ पाइप फ्री दिले माने आबो बियान थांगा ठीक न प्रधानमंत्री साव तुइरि नाय तुइ बाया बायरि नाय नगो तुइरि नाय हिनपानो अरवा फाइका हंकाय न अरवा गसावि थांगो फाइकाय न गसावि थांगो आबो बर गसामा नाय नाय तिनि अरवा साहस का नुइ नाय ब्लॉक चेयरमैन ने आसु तंगारो निनो एलाका बिले निने एलाका बिले निसे डेभलप खानानि बान्ता बिले नों तांगे ओ तुइरो न कासुइतो नों तांगे ओ कारेनो न कासुइतो नों तांगे ओ लामारो न कासुइतो तिनि अरवा गभर्नमेन्ट करिफानो बिरोधी दलनि एमएलए से और तुइ मारि नाय और कारेन मारि नाय और लामा मारि नाय हिनि नाय कक मा साउन कांगे बर थां सौइ कानादि जोंखा बिरोधी दलनि एमएलए बिरोधी ओ तमिनो जों बिरोधी दाखलायनाय और अंगियाखौ और मारिनाय और माइयाखौ और मारिनाय हिनि नाय जों दाबि मा खायनाय ओ दाबि खायमानि बिसिंतिनो ताबु लामाराव नखरि दङ पिडब्लिउडि लामाराव ताबु मोटामुटी काहामनाय तुइ बरमाने याबो जों ताबु मिडियानि थ्रुते एवं अफिसाव थांनाय दाबि खायै पुनेर माध्यमे अफिसाव थांनाय बाय थांमालायै अमहायखाय ताबु डिमान्ड खाय दङ जों तिप्रा माथारो और माननाय डेभलप होननानै आजागानो मा थानाय अब बीजेपी फाइ डेभलप खा माने बीजेपी नि एमएलए तंगि डेभलप खा आबया तिप्रा माथानि एमएलए तंगि जों आरो डेभलप खाय फुनुंनाय हायजे जों गभर्नमेन्ट करिफानो आरो गभर्नमेन्ट तो हानखाय तो नायन हायजे तकमेना बर थां आजागासो मा सगैनाय बेयाबा थाजानि मा फाते ताखु बुकुकजों जों साइमानो चिनि बुरिलो उंखा वाक टक पुन मानखाय दंगो वाक टक पुन खोतों रिगनाय आबरक मानखाय न बुरिरक आबो माखाने हामजा हिंसाव जों बुरिरक बो आगिनि जुगनि बुरिरक लियाब्लाना खोतों गायसाबाय खोतों मथासाबाय रिगनाय गांसाबाय जोंनो बताय मुथुमालिया हायजे जोंनो बताय बुरिरकनो बताय मुथुमालिया बुरिरकनिबो अधिकार दंगो 50% रिजर्वेशन जे और पंचायत तो मने नर बुरिरकबो नर बरबो एलार्टिंग नर बुरिरकबो करिं खाय बासादि नर निश्चित आलकानो तमो जे बुफुर बुरिनि सिट बबो बुरि चेयरमैन बरंनाय आबो राजनीतिक अधिकार बतंगो नर जारा राजनीतिक खायनाय मुसुनाय जारा राजनीतिक इंटरेस्ट दंनाय बरम आदु फायदि हिनि आं कबनानै